everyone, welcome back to my channel. गासै नोंथांमोनखौ बराय हरनाय थाबाय. I hope नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन आरो आंखौ सापर्ट खालामगोन. आं दिनै जाहानि बाबुजों आरो आंजोंहाय माने न' खाथि नालाय बारा गोजान नङा बाबुनि न'आबो ओमफ्राय बियो फैबाय ओमफ्राय फैनानै ओरैनो थास्लाय भिडिअखौनो मोनसे बाबुजों आंजों बानायनोसै होननानैहाय दा सानैजों सियाराव जिरायलायबाय आरो ना मा होनो ओमफ्राय जोङो मा प्लेनिं खालामदोंमोनलाय बाबु बेखौ खिन्थाना होदो माने बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना दाख्लै नोंथांमोना जायफोरा नुदों आं माने बिथांदों आब'दों आरोना मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेयाव जों प्लान खालामलायलायदोंमोन आरो जों माने बिथिं आब' आं ओंखारनानै गासिबो मिथिखागौ जानो हागौ बे 5 तारिखाव जिहेतु रङियायाव इउटुबार मिटआप दंमोन बेयाव थांगोन होनना जों प्लान खालामनाय आरोना जा मोजां प्लान मोनना ओमफ्राय सानबाय थादोंमोन दि गाजाखा ओमफ्राय बिराद दुखुनि बाथ्रा दायो बे प्लाना केन्सेल जासिगोन माने जागोन ना जागोन आं सियर बुङाखै आरोना जिखुनु 80% केन्सेलानो हमनानै लादो मानो होनना बुंबा दायो इउटुबार मिटआपनि मुङाव दावराव दावसिसो जागासिनो नङा होमबा बयबो मिथिखायो एकदम साननि हरनि डाइरेक्ट माने नांलायगासिनो गावजों गाव माने जोंथ' जाहैबाय मैया दाखालिनि इउटुबारसो मैयानिसो होनजागोन जोङो मैयानि दोनैनिसो होनजागोन इसांबा बुंजागोन नुवाखै रावबो सिनाया बाट जोङो मा होनो गासै इउटुबार गोदोर जेनेबा प्रकाश फंबायमोन आरो बिदिनो आदा जेम्स एमजे निथिं आदा बिसोर माने गासै इउटुबार फैगोन आरो गोदोर इउटुबारफोरखौ लोगो हमनो बिराद गोसोमोन आरो दाबो बिराद गोसो माने बाट मा होनो दायो बेबायदि नांलाय खमलाय बेबायदि जाबाय थायोब्ला दा जों मा बुंगोन दा फिसाफोरा इउटुबारफोरा दा मिटिङाबो जागोन ना जाया आरो मिटिङा जाबाबो ओमफ्राय जोङो 5000 साबस्क्राइब ना 1000 साबस्क्राइबसो थांनानै मा मिटिं खुंगोन दे जोंथ' जाखायानो जे जायफोर माने मेनेजारफोरानो दावराव दावसि जागासिनो थ' मोनसे खोथा आरोना नोंथांमोना एसेबां गिदिर इउटुबार जानानै एसेबां गिदिर साबस्क्राइबार थानाय गिदिर साबस्क्राइबार माने बुरजा साबस्क्राइबार थानाय सिनायजानाय नोंथांमोना बिदि खालामोबा जोंफोरा माने मा खालामनो ने मा खालामहैनो थांनानै ओमफ्राय दुखु नाङो आरोना स' बेबो बेलेग जाथि नङा गावसो बर'जों बर' माने बयबो होलायलायो बर'जों बर' सापर्ट होलाय बर'जों बर' माने हेफाजाब होलाय होननानै गावजों गाव बुंलायबाय थायो बाट बेयाव मा होनो गावजों गाव बेबायदि होनलायनाया गावजों गावसो जावलायबाय थायो स' बेबायदि नुयोब्ला माने एसे गोसोआव दुखु नाङो आरोना कारन जोंफोरबायदि फिसा इउटुबारथ' होननो हाया जों बायदि फिसा मानसिफोरा बेयाव थांनानै मा खालामहैगोन नामा आरो मोनसे खोथा इउटुबारफोरा माने डाइरेक्ट नाम बुंसै मानो होनबा इन्डिकेट होनानै रायलायबा जायाना डाइरेक्ट नामखौनो बुंसिगोन आदा जेम्स एमजे निथिं ओमफ्राय दादा प्रकाश ना गासिबो आदा गोजा ओमफ्राय नोंथांमोना माने इदि साननो हागौ आरोना माने आंबो भिडिअ बानायगोन आं माने आंनि आंखौ माने आं कारेक्ट खिथिगोन माने नोंथांमोना भुल नङा सानो ना गावबागाव नोंखौ कारेक्ट सानगोन आंखौ कारेक्ट सानगोन आंखौ 9खौ आं इथिं नायोबा बेखौ आं 9 बायदि नुगोन ओमफ्राय इथिं नायोबा बेखौ 6 बायदि नुगोन खिन्थु बियो आंथिंनिफ्राय आं राइट दङ ओमफ्राय बिथांनि साइडनिथिंफ्राय बिथाङा नायोब्ला बे 6आनो जागोन थ' गावबागाव माने आदा जेम्सआबो गावखौ राइट सानदों ओमफ्राय आदा प्रकाशआबो गावखौ राइट सानदों आदा एमजेआबो गावखौ राइट सानदों नङा होमबा थ' बेबायदि माने गासिबो राइट गोजाखा आरोना गावबागाव जायगायाव ओमफ्राय माने पाब्लिकासो मिथिगोन दायो सोर राइट रं ना बेखौ जों पाब्लिकाव गारदो आरोना माने जों सोरखौ राइट रं होनो ओमफ्य नोंथांमोननि बायदि माने मोजां खामानिखौ मावलां दायो हमना लाबाय सासेया बुंबाथाय सासेया जावफिनबाय सासेया बुंबाथाय सासेया जावफिनबाय बेबायदियाव माने गावखौनो माने इखौ क्लियारिफाइ खालामनानै मोजां मोनदों इदि साननाङा गासिखौबो पाब्लिका गाज्रिसो मोनदों नोंथांमोना क्लियारिफाइ होनायखौ मोजां मोनाखै कमेन्टआव थांबाथाय माने बिदि बुंदों गासिबो इउटुबारफोरा एखे गोजा अके नों मिथिबायना दायो माने गासिबो होनाय लोगो लोगो जों फिसाबो जानो हागौ खिन्थु जोंबो इउटुबार फिसाबाबो इउटुबारानो होनो नङा होमबा मानसिया दायो सोरबा डक्टरानो जा सोरबा सासे हाजिरा मावग्रानो जा सानैबो मानसिखौनो होनो हमो न' थ' नोंथांमोनाबो इउटुबार जोंबो इउटुबार फिसायानो जा दायो गासिबो होनानै बर' इउटुबारफ्रा बिदिनो नोंथांमोनखौबो गाज्रि मोनदों जोंखौबो गाज्रि मोनफानाय बायदि जाहैदों आरो ना गासिबो होनबाय नालाय बेबायदिनो आरो ओंखायनो सोरबा सासेया सिरि थालाय आं गेरेन्टि होयो जायनि सिरि थायो बेखौ मानसिफोरा मोजां मोनगोन नों मानो दावराव जागासिनो बेथ' सिरि थादों ना बिदि होननाय खोथा फैगोन दायो नोंबो स्टार्ट खालामग्रोदों नोंबो जागायजेनदों नोंबो खालामगासिनो बेबो नोंथांमोनखौ गासिबो गाज्रिसो मोनगासिनो दायो मिथिबाय मा होनो आरो आं दायो ओमफ्राय बेखौनो आं सानो माने जेनेबा फंबायमोन बा आदामोना बेबायदि गावजों गाव माने नांलायबाय थायालासिनो माने मोनसे जि थांखि लादों आं बेखौनो लुगैयो आरोना जि थांखि लादों जि मावनो नागिरदों बेखौ माने मावबानो जाबाय गावजों गाव बेबायदि बखिलायबाय थानानै माने जेबो लाब गैया आरो आं बेखौ सानो आरो गाज्रि सोमोन्दै
पाब्लिकफोरजोंबो गाज्रिसो मोनजायो नंगौ बर' इउटुबारथ' गाज्रि मोनजाखाबायनोसै इउटुबारजों गाज्रि माने एनायनि जाबाथ' गैखालाना गावस्राखाबाय आरो लोगोसे पाब्लिकाबो बर' पाब्लिकानो गाज्रि मोनगोन बा बेयाव बर' इउटुबारजों इउटुबार बर' पाब्लिक बा बर'जों बर' माबायदि होनबा बेयो जिर' ओंखायनोथ' आरो मोनसे खोथा आरो मोनसे खोथा बुंगोन आं दायो नोंथांमोना कन्ट्रभार्सि खालामदों नोंथांमोननि थाखाय मोनसे कन्टेन्टबो जादों बियो ना भिडिअ होबाय थानाय दैलि नोंथांमोना भिडिअबो होदों आर्निंबो जादों कन्टेन्ट नाम्बार दङ डाइरेक्ट कन्टेन्ट खालाम ने एसेबां माने अनलाइनाव फैनानै माने पाब्लिकनि सायाव नांलायनांगौ बियो नङा होमबा आरो मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरो मोनसे खोथा बुंनो नागिरदों बेनो बुंनो नागिरदों जे दायो नोंथांमोना कन्ट्रभार्सि खालामबायना सब फिसा इउटुबारफोराबो बेखौ माने मोनसे कन्टेन्ट मोनलाङो नोंथांमोननि थाखायनो बे कन्टेन्ट लानानै गासिबो जेव माने भिउसनि थाखायबो खालामो हसा खोथा बेनिखायनो नोंथांमोनाबो बेबायदि कन्टेन्टखौ माने चान्स होनाङा आरो ना मोजां कन्टेन्ट हो बानायनो थाखाय खिन्थु बेबायदि कन्ट्रभार्सि कन्टेन्ट होनाङा मानो होनबा कन्ट्रभार्सि कन्टेन्ट बेकारनो इउटुबारफोराबो भिउसनि थाखाय बानायला बायजोबो ना डाइरेक्ट होनो हसा खोथा होनबाय आं जानो हागौ बियो ओरैनो बुंनो हागौ माले ओरै बुजायदों दायो आंखौबो नोंथांमोना बिदि सानोबा सान खिन्थु जोंनिया बिदि नङा आरोना खिन्थु पाब्लिका साननायनि राइट्स दङ नोंथांमोना सानबाबो जेबो नङा खिन्थु आं नोंथांमोनखौ डाइरेक्ट देखा खिथाबाय आरो माने बेबायदि कन्ट्रभार्सि क्रिएट खालामनाङा माने फिसा इउटुबफोराबो माने बिराद बानायला जोबनाय भिउसनि थाखाय एकदम जायाफ्रा जोंबो बानायबाय ओंखायनो माने मिनिनोबो ओंखारो नोंथांमोननि थाखायनो माने ओरैबायदि खोथा मा होनो नोंथांमोननि बे जितु भिडिअ गावजों गाव नांलायलायनायफोरखौ नुनानै जोंबो माने मिनिफ्लांलायलांबायसो आरो ना माने मिनिथावनाबो ना गथ'फोरा जेरै ओंखाम ओंख्रि गेलेनानै नांलायनाय बेबायदिसो आरो ना नासिंथाराय हस्सा माने भुलाथ' हमना लाबाय हा नोंथांमोननि गेजेराव सोरबा सासेना भुलानो जाबाय दे ना होमबालाय दे भुलानो जाबाय सोरबा सासेनि गेजेराव सोरबा सासेया भुलानो जाबाय दे होमबा बे भुलाथ' मानसिजों भुलथ' जाखागोन बे भुलखौनो जानानै बे भुल जाबायथ' जाबाय बे भुलखौ लानानै दिनैबो बानायबाय गाबोन बानायबाय समफोर बानायबाय हरबाबो सानबाबो बे मोनसे भिडिअ बानायगासिनो होमबा बे गुवाहाटी बरबारियाव मोनसे जाथाय जालांबाय नङा होमबा बिसिनाव जाथाय जाबाय दायो बिसिनि नोंथांमोननि दावरावसो दाबो बन्द जायाखै मिनिनो समानो लासिं सिंथार फिसा प्रब्लेमखौनो भाइरेल खालामनानै गिदिर खालामनाय आरो आंनावबो बेफोरबायदि इन्सिडेन्ट जानो हागौ ना जानो हागौ मानसिनियाव माने इन्सिडेन्ट जों रावबो मिथिया रावबो माने बुंनो हाया खबर खालामनानै फैया आरोना खबर खालामनानै फैया आंनावबो जानो हागौ बा नोंनावबो जानो हागौ बेखौ लानानै दि पाब्लिकनो शेयार खालामनांगौ गासैनोबो माने मा होनगोन भाइरेल खालामनांगौ स्प्रेड खालामनांगौ बेबायदि नङा आरोना ना मा होनो बिदिनो आरोना माने मोनसे भाइरेल जानाय बिदि खालामनाङा ओमफ्राय सोरबा इउटुबारफोराबो बेखौनो भिडिअखौ लानानै इउटुबाव बानायना बिदिबो बानायनाङासो आंनिबा भाइरेल भिडिअफोरखौ आरोना शेयार खालामनाङा बा दायो हमना ला दायो आंनाव भाइरेल मोनसे भिडिअ फैबाय जे आं शेयार खालामबाय दे आं खोथा हमबाय आरोना शेयार खालामबाय दे आं बेखौ आब'खौ शेयार खालामबाय आब' सोरखौबा सासे शेयार खालामबाय बे माजबाद एरियायाव माने भाइरेल जाबाय हा खिन्थु बियो माजबाद एरियायावसो भाइरेल जादों उदालगुरि बा बेलेग उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेलेग डिस्ट्रिक्टफोराव माने भाइरेल जायासै खिन्थु सोरबा सासे जुदि फेमास इउटुबार बा बेखौ रस्टिं खालामो बेखौ जुदि खिथायोबा बे बांसिनसो भाइरेल जायो ओंखायनो माने खालामनाङासै बेबायदि जि जायगायाव नोंनो शेयार खालामनांगौ बेयावनो फोजोबखा बेयावनो डिलिट खालामखा आरो मोनसे खोथा आरोना नोंथांमोना मिथिखादों जेरै सासे इउटुबार फेमास इउटुबार दायो रिसेन्टलि फेमास जानाय जेनिया ब्रह्म नोंथांमोना साननो हागौ जे सोरबा सासेनि माबा मोनसे भिडिअ मोनबाथाय क्लिप्स मोनबाथाय बे भिडिअखौ लानानै माने बिथांखौ भाइरेल खालामगोन बिथांखौ डिमटिभेट खालामगोन खिन्थु बियो नोंथांमोना जेसेबां डिमटिभेट खालामगोन जेसेबां माने भाइरेल खालामनो नागिरगोन बेसेबां गाहायाव लांनो नाजागोन एसेबांनो बियो जौगालाङोसो मिथियाखैबा दायो गाज्रिबाबो नायगोन आरो मोनसे नोंथांमोना जेसेबांनो गाहाय डाउन खालामनो नागिरगोन लासैखौ नागिरगोन बेसेबांनो स्ट्रंसो जालाङो मावनो हागोन बे बांसिनसो स्ट्रं जादों साननो हागौ नोंथांमोना आनसाबस्क्राइब खालामजोगोन एसे एनै जादोंमोन दायो बारायनानै बेसेबां जाखो नोंथांमोनानो मिथिगौ नोंथांमोना जुदि बिथांनि हेटार नोंथांमोना नायबाय थायो जानो हागौ बेसेबां साबस्क्राइबार दंमोन आगोलाव दायो बेसेबां साबस्क्राइबार दङ नायबानो जाबाय ओंखायनो सानै हयैसो भिउवार्सफोराबो हेटार्सफोराबो आरो मेगन सानानै मा लाब बा गावजों गाव नांलायनानै मा लाब नंगौना नङा नांलायबाबो फैसा मोना मेगन साबाबो फैसा मोना सोरहा लाब जागोन इउटुबारासो लाब जागोन सोरहा भिउवार जागोन बिहासो भिउ जागोनलाय जायखौ बुंजादों बेसो भिउ जागोन बेसो लाब जागोन नोंथांमोना जाम्बासो भिउवारफोरा सोरबा हेटार्सफोरा बिराद जाम्बा माला फास्टा मा सादों बिसोरो मिनिनो ओंखारोलै इउटुबारफोरखौ मिनिनो ओंखारो ओमफ्राय जोंफ्राबो उनफ्राव भाइरेल जानो हागौ माबा मोनसे टपिकखौ बेबायदियाव कन्ट्रभार्सि जानो हागौ बिदि होननानै एसेबां जेव बारे खालामबाय थायो बेथ' नङाना बेबो नङाथ' बेसो खोथाया माने मानसिनि लाइफआव इन्सिडेन्टआ माने जाखायो आंबो जानो हागौ बा नोंबो जानो हागौ
जि इन्सिडेन्ट जानानैसो बिजिबाबो नोङो फार्स्टआवहाय डाइरेक्ट बिजि थुनो रोङा नंगौना नङा औ। माबा मोनसे इन्सिडेन्ट जाखांनानैसो नोङो बेखौहाय रोंगोन अ बेजों थाङोब्ला बिदि जायो। बेबायदिसो जागोन औ। होननानैहाय नोङो थुनो रोंगोन औ। बा माबा मोनसेखौ नोङो सालायनो रोंगोन आरो बेनिखायनो मानसिनि लाइफआवहाय इन्सिडेन्ट होननाय बुस्थुआ बियो थाखायो जाखायो नों मास्टारजों रावखौ बुजायालासिनो थाया नङा गासै बुजाखायो खनसेबा बुजाखायो ओं बिनि उनाव नों बुजानानैसो आं दिनै बुजाबाय औ बेखौ माने गोसोआव मोजां थासिगोन आरो। गोसोआव थासिगोन बेखौ बेनिखायनो सोलोंसिगोन रोंसिगोन ओमफ्राय जौगासिगोन बेबायदिनो नोंथांमोनाबो हेटारफ्रा बिदिनो सापर्ट होनाय बायदि जायो मानसिया इन्सिडेन्ट जादों होननानै बेखौ एकदम जोगारथारनांगौ ओहो। बुथारथारनांगौ बेखौ दानस'थारनांगौ खायसे मानसिफोरा बेबायदि हेडेक होयो आरोना हैदा बेबायदि हेडेक होयो माने बेखौ माने जेन बुथारनांगौ बेखौ औ। एकदम माने चान्स गैला आरो दानस'नांगौ बेहा। चान्स गैला औ। बेबायदि खालामो खिन्थु बेबायदि नङा आरोना मानसिया इन्सिडेन्ट जाया नङा जायो बेखौ इन्सिडेन्ट जादों होननानै बेखौ बिपदआव दं होननानै बिपदआव खोख्लैदों होननानै बिपद जादों होननानै बेखौ मालाबाबो गारसोनानै दोननाङा बेखौ हेफाजाब होआलासिनो थानाङा आरो बेयो आंनि साननाय नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिला औ बे खोथाया नंगौ बेयाव आरो मोनसे खोथा दंबावो मानसिया खेनसे भुल जानो हागौ खेननै भुल जानो हागौ खेनथाम जाबाथाय बेखौ भुल होनला बेखौ जानि बुजि खालामनायसो होनदों होमबाना नोंथांमोना जि खालामो खालाम खिन्थु खेनसे खेननैफोरखौ एक्सकिउस होनांगौ आरो ना नंगौ दा आरो। औ बेबायदिनो खेनसेयावनो माने एकदम गावनिखौ खालामनाङा आरो गादबनाङा बेबायदि गादबनाङा औ ओमफ्राय मा बुंबावनो गैला स' दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो फोजोबथ'नोसै आं फैबाय थायो बेयाव नोंथांमोना आंखौबो नुबाय थागोन बेयाव साबसक्राइब खालामना ला चेनेलखौ नटिफिकेसन बेल आइकनखौबो थुनानै ला नङाबा गोदान भिडिअ फैबाथाय नोंसोर पाट्टा मोननाय नङा सोरबासो नागिरगोन बेलेगासो नायग्रोगोन औ बेबायदि आरो दे बिदिब्ला